Hi there, खुलुमबाय। BTC सोरखार होनाय साख्रिखौ सोर मोनो? BTCनि सिङाव थानाय बर'फोर आरो हारसाफ्राबो मोनो, बयबो मोनो। नाथाय BTCनि बायजोआव थानाय बर'फोर एबा हारसाफ्राबो मोना। BKWSनि सिङाव थानाय बर'फ्रालाय मोनगोन ना मोना? BKWS माने बड' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल। बिथांमोनाबो मोना, बर'फ्रा मोना। नाव जाय बिथांमोनहा BKWSनि सोमोन्दै मिथिया, बिथांमोननि थाखाय फंनैसो बाथ्रा बुंनि। 2020 बर' एकर्डनि उनाव एबा बे बर' एकर्डजों BKWSखौ दानाय जादों, सोरजिनाय जादों। आसाम सोरखारा बे काउन्सिलखौ सोरजिनानै होदों। बेयो मोनसे आयेन, बे आयेनजोंनो BKWSखौ बानायनानै होनाय जादों। BKWSआव दिनै 21 डिस्ट्रिक्ट दङ, गोबां डिस्ट्रिक्ट दंथारो, जाय डिस्ट्रिक्टफ्रा बड'लेण्डनि सिङाव गैया, BTCनि सिङाव गैया, बैफोर डिस्ट्रिक्टफ्राव दङ। नाव जाय गामियाव बर'नि अनजिमाया बांसिन, सुबुंफ्रा बांसिन, बैफोर गामिफोरखौ बे काउन्सिलाव सोनानै होनाय जादों। BTCआ BKWSनिख्रुइ गोहो गोरासिन। BTCआ आयेन दानो हायो, BKWSआ आयेन दानो हाया। रुल बानायनो हायो, बायल'ज बानायनो हायो। BTCआ हानि आयेन दानो हायो, जायनाखि भेरि इम्पर्टेन्ट, जोबोद इम्पर्टेन्ट दे। हानि थाखायथ' नांलाय बुलाय, जालाय सेलाय जागासिनो दङ। दानि ST बिदों, मोनद' हारिफोरदि ST बिदों, बिसोरनि आसल गुबै डिमान्डआ एक्सुवेलि हा मोननाय, हा नांगौ। बे बाथ्राखौ आं ससियेल मिडियायाव नुनो मोनदों। एजुकेसन, सोलोंथाइनिबो आयेन बानायनो हायो BTCआ, BKWSआ बानायनो हाया। गोहोआ एसे खम। आरो जिअ'ग्राफिकेलि BTCआ गुवारथार, जायगाया गुवार, सुबुंफ्राबो बुरजा। BTCआव दिनै खमसे खम 35 लाखफोर दङ, 35 लाख। BKWSआव एराउन्ड 5 लाखनि खाथियाव दङ सुबुंफोरा, बारा गैया। नाउ कामिं बेक टु BTC जब्स, एमप्लयमेन्ट, बेखौनो जों सावरायबोखादों, बेनो मेइन टपिक। BKWSआव थानाय बर'फ्रा दिनै बुंदों, आं खोनानो मोनदों, आंनि सासे चेनेल फल'वाराबो लिरहरदों, बिथाङा लिरहरदों, BKWSआव थानाय बर'फोरनो BTCआव मानो साख्रि होआ? मानोना एक्सपेक्टेसन दङ, लुबैनाय दङ, मिजिं दङ, आरो बिथांमोनहा बड'लेण्ड सोमावसारनायावबो 100% बाहागो लादोंमोन। दा BTC सोरखारा साख्रि होयोबा BKWSनो होआ। मानो होआ? होनांगौना? बिथाङा बेखौनो बुंदों। प्रेक्टिकेलि होनो हागोन ना हाया आं बारा बुंनो सानाखै, नाथाय आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। मोनसे फर्मुला बानायनो हायो BTC सोरखारा, जेरैहाय 5% नङाबा 10% रिजार्भ खालामनानै दोननो हागोन BKWSनि बर'फोरनि थाखाय, एबा BTCनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय 5 to 10% रिजार्भेसन खालामनानै दोनदो। बियो मोनसे डुएबल आं सानो, इट इज पसिबल, बेखौ मावनो हागोन होननानै आं सानो। दा बे रिजार्भेसनखौ अराय समनि थाखाय होआबाबो फैगौ 20-25 बोसोरनि थाखाय, नेक्स्ट 20-25 बोसोरनि थाखाय बे रिजार्भेसनखौ होनो हायोबा मोजां, होनो हाथारो।
जेब्लानाखि BKWSआबो गोजौआव थांगोन बड'लेण्डआबो गोजौआव थांगोन होमबा नांनाय नङा खोमा उनाव उइथड्र खालामनो हागोन बोखारनानै लाफिननो हागोन दा बेखौनो आं रिकुवेस्ट खालामदों बिटिसि सोरखारखौ रायजो राजाफोरखौबो आं खावलायहरदों रिकुवेस्ट खालामदों जे BKWSआव थानाय बर'फोरनो एबा बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनोबो बिटिसि सोरखारा साख्रिखौ होनांगौ विदिन साम लिमिट साम खथा होदो 5 to 10% खथा नोंथाङा मा सानो BKWSनि बर'फोरनो बायजोआव थानाय बर'फोरनो बिटिसि सोरखारा साख्रिखौ होगोन ना होआ होयोबा मारै होनांगौ बेनिबो मोनसे फर्मुला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर थाबाय